हेलौ लोगोफोर माब्रै दङ आङो बिराद गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ आगारनाय जासिगोन आरोना बेखौबो माने आङो ब्लग लानो होनना लाथाराखैमोन जास्ट ओरैनो माने साजायनायफोरखौ बिराद मोजां नुनानै आङो लानायनिसोमोन आरोना ओमफ्राय बेखौनो आङो खेबनायनि एसे आगारनोसैबो होननानै सानबाय ओमफ्राय नै बिदि रांसां माने बिदि होनायफ्रा दिंसालि होनायफ्रा माखासे आरोबाव बिदिनो बायदिसिना बानायनि गोदोनि माबाफ्रा बयसफोरनि गिर्जा हाबग्रा लामाथिंसोमोन आरोना ओमफ्राय माखासे दा गिर्जा हाबनाय टाइमावहाय भलन्टियारफ्रा थांनो होआ बेनिखायनो आं खेबहैनो हायासै स' नैबे गार्ल्सफोरनिथिं जाखिनि नुदों बेखौल' आङो देखायनो हाबाय आरोना स' नोंथांमोना बेखौनो नायनानै इन्टारेस्टेड दङब्ला नायलांदो लोगोफोर ओमफ्राय नैबेयो माने बिराद मोजां दै बाज्रायदों बेखौ मोजां लाबोनाय जायासै आं नैबे जोंना नानिया एसे डिस्टार्ब खालामनायनि थाखाय आरोना ओमफ्राय स' बिराद मानसि जादों आरो सानडेबो नालायथो ओरैबायदि मानसि फैदों ओमफ्राय बियो उदालगुरि मा होनो सना बाथायबारि ना मा होनोथाय गामिखौबो बारा मोजां मिथिया आरोना ओमफ्राय बेयाव जादोंमोन आरोना बिराद गिदिर जादों ओमफ्राय माने गिर्जा न'आबो ओरैबायदि गिदिरखा आरोना ओमफ्राय नायनानै माबायदि मोनखो एसे कमेन्टफोर खालामदो आरो जायनो नायो लाइक थुनानै होदो आरोना खेबसे ओमफ्राय भिडिअखौथ' आं बारा मोजां खेबनाय जायासै आरोना बोरैबा सानबाय आंबो बबेथिं जिरायगोन आनिलाय प्रमद सारानि फंनैसो बिबुंथि आरोना ओमफ्राय माने गिदिर नालायथो न'फोराबो ओमफ्राय माबायावनो गिदिर ना मोजां